गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथां गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ बरायबाय। दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानदों। गोबाव सम जाबायमोन आं भिडिअ लाना फैयो, नाथाय नोंथांमोननि माखासे कमेन्ट मोननानै आंनि गोसोखौ सोगाबदों आरो दुखु मोनहोदों। मानो होनब्ला दुखु मोननाय आरो सोगाबनाय जाबाय, गोबां सुबुङानो गोबां आंनि बेबायदि भिडिअ आगारनायखौ नोंथांमोना जायफोरा बेफोरबायदि गोरोन्थि हाबा मावदों बेखौ नोंथांमोनाबो दुखु मोनफादों। जेरै आंनि बुंनायजों आंबो जेरै जाय बिथांमोना जाथाय जाजादों आंनो नटिस होदों आरो आंबो बेफोरबायदि भिडिअखौ लानानै आंबो बानायनाय जादों। नाथाय आंनाव मोनसे दुखु दं जे बेफोरबायदि दाजाथों होननानै आं माखासे मटिभेसन होनाय माखासे भिडिअफोरनि गेजेरजों आरो रावबो बेफोरबायदि गुबुना दाजाथों होननानैसो आंनि साननायजों बेफोरबायदि माखासे भिडिअखौ आगारनाय जादों। नोंथांमोना जाहाथे बेफोर भिडिअखौ नायनानै दुखु दाला, मानो होनब्ला सोरबाफोर जानो गोनांफोर दंब्ला नोंथांमोननि खाथि खालायाव बेखौ नोंथांमोना होबथानो हाथों आरो नोंथांमोना हमथाना लाखिनो हाथों, आरो जाहाथे बयबो जोंनि बर' सुबुंफ्रा बा बिदा फंबायफ्रा मोजां लामाजों हान्थिनो हाथों। नोंथांमोना बेफोरबायदि जाथाय नुयोबा नोंथांमोनाबो गियान होनो हाथों आरो बुजायनो हाथों आरो बेफोरबायदि जाथायनिफ्राय गोजानाव थानो हाथों, आरो नोंथांमोनाबो एसे गियान होनानै गावनि गामि बेक्तिनि सुबुंफोरखौबो मोजाङै गियान होलांनो हायो आरो मोजाङै जोथोन लालांनो हायो। मानो होनब्ला दानि समाजाव गोबां सुबुं गथ'फ्रानो गाज्रि लामाजों हान्थिनो लामा लागासिनो दं। नाथाय जों मिथि मोनगासिनो, माखौ लानानै मिथि मोनो होनबा जों माखासे ससियेल मिडियायाव गुबुनफोरनि सुबुंफोरनि जों माखासे ससियेल मिडियायाव नायनो थाङोबा गोबां गोरोन्थि हाबा मावनायखौनो जों बांसिन नुनो मोना। नाथाय जों बर'नि माखासे ससियेल मिडिया फेसबुकफोराव जों गोबां गोरोन्थिखौ नुनो मोनो। बेनिखायनो जों माखासे बेफोरखौ नुनानै माखासे जोंनाव जा नलेज मोनदों, जे गियान मोनदों, जों बेखौ मटिभेट होनो सानो। दा माखासे बेखौनो बुंलांनो सानबावदों। दा आंनि चेनेलखौ आङो सोलायनो सानदों आरो नोंथांमोना सापर्ट होबाय थागोन, जाहाथे नोंथांमोनाबो जौगानायाव आंखौ मौका होयो आरो नोंथांमोननि गेजेराव आंबो नुजाबाय थानो हायो। मानो होनब्ला आंबो सासे गोरिबसो। आं दा इउटुबाव दैलि भिडिअ नागारनो हायो आरो इउटुबाव मोजां सम होनो हायै जानानै दङ। मानो होनब्ला आंबो न'खरनि थाखाय बाहेरायाव खामानि मावनो फैनांगौ जानानै दङ आरो इउटुबाव मा फैसा इनकाम मोनो, थाइसे थाइनैल' इनकाम मोनो, बेजों आं न'खर सोलिनानै थांना थानो हाया। बेनिखायनो आं बाहेरायाव गावनि न'खरखौ फिसिनो थाखाय एक्सट्रा कम्पानिफ्राव खामानि मावनो थाफैबाय। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनो हायाखै। दा आं नाजागोन सप्तायाव खेबसे बा खेबनै नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनो। नाथाय आं भइस मटिभेटल' होलांसिगोन, नोंथांमोननि गेजेराव फेस भिडिअखौ लाला फैला। आरो आं मोनसे गोदान चेनेल खुलिनो दं, बेखौ आं नोंथांमोननो जेब्ला आरो आंनि बे चेनेला एसे ग्र' जालाङो अब्ला नोंथांमोननो आं बेखौ शेयार खालामना होगोन। आंनि बे गोदान चेनेलखौ बेयाव फेस भिडिअ लाबोनाय जागोन। बेयाव माखासे आंनि लाइफनि बिखय आरो आं जेरावखि थाङा मानो ब्लग भिडिअ बा कुकिं आरो बेफोरबायदिनो कुकिं कम्पिटिसन बेफोरबायदि बायदि आं नाजानानै आं भिडिअ लाबोनो हायो। बेयाव नोंथांमोना नागारना होगोन आरोना। दा आं गावनाव थांबासो बेयाव एसे भिडिअखौ नागारनाय जागोन। दा नैबे नोंथांमोननि बे सोरां लामा बड' चेनेलाव दा आं नाजागोन मटिभेसन भिडिअ लाबोनो। आं दा चेनेलखौ सालायगोन, नोंथांमोनाबो जायफोर साबस्क्राइब खालामना दोनो नोंथांमोना मिथिखागोन बे चेनेल सालायनाय मुंखौ। जाहाथे आरो नोंथांमोना अननानै शेयार खालामना होबाव, नोंथांमोननि गेजेराव आंबो गसंना थानो हानाय बायदि, जाहाथे आंनि मटिभेट होनायजों नोंथांमोना एसेबाबो गोसो सोलायनानै एसे गावनि लाइफआव मोजां थाखोआव थांनो हानाय बायदि। दा आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोसोआव थाथावथाव, दुखु नांथावथाव आरो गोसोखौ सुरायनो हाथावथाव माखासे भिडिअ लाना फैगोन। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नेक्स्ट भिडिअखौ नेना थागोन होनना आसा खालामनाय थाबाय। जय बर'।